खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गिबियावनो गासैनिसिमबो फैबाय थानाय मेट्रिक आनजादनि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय आं बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय दासिमबो गोबां फरायसाफोरा एग्जामनि सिलेबासखौ लानानै गोबां गोनो गोथो जानानै दङ आरो बेखायनो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय लाबोफिननाय जादों आरो आं रोखा खालामनानै होनो लुबैदों आरो सेबाया थांनाय 7 मार्चआव नोंथांमोननियाव मोनसे नोटिस नुनो मोनदों 7 मार्च 2022 मार्चआव मोनसे नोटिसनि गेजेरजों फोरमायदोंमोन दि देग्लायनि एबा 2022 मायथाइनि HSLC आनजादखौ थांनाय HSLC 2021 नि पेपार आरो एन्सार शीटखौनो होनाय जागोन होननानै मोनसे नोटिसनि गेजेरजों फोरमायहरदोंमोन आरो बे 7 मार्च 2022 मायथाइनि नोटिस आरो बेबायदि नोटिस मोननाय हरखाबैनो बेबायदि 7 नोटिस फोसावना होनायाव गोबां फरायसाफोरानो सानखांनाय फैदों दि थांनाय HSLC 2022 एग्जाम सिलेबासआ 30% खमायनाय नाथाय HSLC 2022 नि जा एग्जाम सिलेबास सेबाया फोसावदोंमोन बेवहाय 14% सिलेबास रिड्यूस खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बेयो माबायदि जाथावथाव बेबायदि गोबां सोंलुफोरा फरायसाफोरनाव जाखांफैदोंमोन गोबां फरायसाफोरनावनो बेबायदि सानखांनाय सोमजिदोंमोन आरो आनजाद खाथियाव बेबायदि जा नोटिस होनाय बेखौ गोबां फरायसाफोरानो साबजानाय मोनाखै गोबां गार्जेनफोरानो साबजानाय मोनाखै आरो बेखायनो आं नोंथांमोनखौ गोनो गोथो गैयाजासे रोखा खालामनानै होनो लुबैयोदि सेबाया थांनाय जा HSLC 2022 नि जा साबजेक्टफोरनि सिलेबास बेखौ 30% खमायनायखौनो होदोंमोन नाथाय कोभिडनि थासारिखौ नायनानै थांनाय 2021 मायथाइनि 2 सेप्तेम्बराव नोंथांमोना बेवहाय 2 सेप्तेम्बर नुनो मोनदों 2 सेप्तेम्बर 2021 आव मोनसे नोटिस फोसावफिनदोंमोन आरो बे नोटिसआव 40% सिलेबास खमायनायखौ फोरमायहरफिनदोंमोन आरो बे 40% एग्जाम सिलेबास खमायनायखौ लानानैनो HSLC 2021 मायथाइनि आनजादनि पेपारखौ बानायनाय जादोंमोन आरो दा कोभिड-19 नि थाखाय बे एग्जामखौ फाथिनो हायाखैमोन 2021 नि समाव आरो बिदिनो नैबे जा 2021 नि HSLC आनजादनि पेपारफोरा ओरैनो थांस्लायस्लाय साननानै सेबाया बेखौनो रिउटिलाइज थामहिनबा नोंथांमोननि जा HSLC 2022 आव जानो गोनां एग्जाम बेवहाय बिसोरो बाहायफिननो नागिरदों दा फरायसा बिथांमोना जेबो गोनो गोथो जानो नाङा आरो जोबथियाव आं बेखौनो बुंनो लुबैयो 7 मार्चआव जा फोसावनाय 2022 मायथाइनि नोटिस बेवहाय रोखा बुंनो हायोदि नोंथांमोननि HSLC 2022 नि आनजाद पेपारखौ थांनाय HSLC 2021 नि पेपारखौनो होनाय जागोन आरो बेवहाय जेबो एग्जाम सिलेबास सोलायनाय जायाखै 40% सिलेबास रिड्यूस खालामनायजोंनो आनजादनि पेपारखौ दाननाय जादों होननानै सेबाया फोसावदों आरो गोबां फरायसाफोरनावनो कनफ्यूज जानानै दङ आरो बे जाबाय मोनसे सेबाया स्पेशल एग्जामिनेशन फाथिदोंमोन आरो बे स्पेशल एग्जामिनेशननि जा पेपार बेफोरखौ गोबां फरायसाफोरानो मोनदों नाथाय बे स्पेशल एग्जामिनेशननि पेपारजों नैबे जा सेबानि 2021 मायथाइनि पेपार बेयो फुरायै आलादा जाखागोन नोंथांमोना बेखौबो डाउट खालामनो नाङा स्पेशल एग्जामिनेशननि पेपारा आलादामोन आरो जा 2021 आव जानो गोनां मेट्रिक आनजाद बे पेपारा आलादाखामोन आरो बे पेपारखौ आलादायै सेबाया मोजाङै लाखिनानै दोनदों होननानै फोरमायदों आरो बे पेपारखौनो नोंथांमोननि HSLC 2022 नि आनजादाव होफैनाय जागोन दा आं बे भिडिअ जोबथारनो बेखौनो बुंनो लुबैयो जे गासैबो फरायसाफोरखौ बेखौनो बुंगोन जे नोंसोर गासैबो 40% एग्जाम सिलेबास रिड्यूस खालामनायजोंनो गावनि फरायनायखौ लांफाबाय था जेबो गोनो गोथो खालामनांगौ गैया थि समाव गावबा गावनि फरायनायखौ लांफाबाय था आरो आसा खालामो साफ्रोमनिबो आनजादा मोजां जागोन फिन खनसेबाव गासैनिसिमबो फैबाय थानाय 2022 मायथाइनि HSLC आनजादनि गाहाम हामलायनाय बावहरफिननाय जाबाय थेंक इउ